लोगोफोर बावैसो सिगांनि मोनसे भिडिअआव आंनि भिडिअआव सासे गेदेमा कमेन्ट्स हरदोंमोन जे यूपीएससी आनजादाव मा कुइसन्स खालामनाय जायो बेनि सोमोन्दै हायोब्ला भिडिअ खालाम होननानै। दा बिनि सायावनो सोंनानै दिनैनि नैबे भिडिअखौ खालामनाय जादों। दा बेनिखायनो नोंथांमोनहा दिनैहाय माबा मोनसे गोदानै मिथिनो लानो हानाय जागोन। दा बेनिखायनो नोंथांमोनहा गिबियावनो भिडिअखौ दानो लाइक खालामनानै हो। बेनिफ्राय नोंथाङा आरो चेनेलाव सोरबाया गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेथनखौ थुनानै ला। मानो होनबा भिडिअखौ नायखांब्ला नोंथांमोना भिडिअनि मुजिहाबनायाव बावलांनोबो हागौ। अब्ला लोगोफोर फैदो जों सावरायदिनि। दा नोंथांमोना बाहाय गोबाङानो खोनाखाबाय, बयबो मिथिगौआनो यूपीएससी इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन, जायखौ इन्डियान भारत सरकारनि बयनिख्रुइबो सिभिल सार्भिसनि बयनिख्रुइबो देरसिन साख्रि होननानै मिथिनाय जायो, देरसिन बिबान होननानै मिथिनाय जायो, जाय हादरफोरखौ सालायनायाव बिबान लायो। मन्थ्रिफोरनि गाहायाव बिथांमोनहानो थायो। मन्थ्रिफोरा सालायो नंगौ थिग, नाथाय मन्थ्रिफोरनि गाहायाव बिसोरनो थायो आरो। दा अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा बेयाव यूपीएससी आनजादफोरखौ गोबाङानो होनो नाजायोमोन, नाथाय बिनि सिगां प्रिपेरेसन जानो हायोब्ला मोजां। गोबाङानो कचिं लानांगौ, गोबां बायदिसिना मोनो। अनलाइन इउटिउब चेनेलाव गोबां कचिं सेन्टारफोर मोननाय जायो। बाहाय माखासे कमार्शियेल दङ आरो माखासे फ्रिबो दङ। दा बेनि अनगायैबो गोबां जायगा जोङो कचिंफोर लाहैनाय खोनानो मोनो। दा बेयाव भिडिअआव नोंथांमोननो आङो गुबुन जेबो कुइसन्स होनो सिगांग्रोनाय जायाखै। मानो होनब्ला कुइसना भाइरेल जालाबाया आरो मोननायाव जोबोद गोब्राब, नाथाय आइडिया खालामनानै कुइसन बानायनो हायो। बे कचिंआवबो बेखौनो फोरमायनाय जायो, नाथाय प्रिपारेसन कुइसन्सफोरखौ फ्राय होनाय जाया। आं नायबाय थादों, नाथाय प्रिभियास कुइसन मोनाब्लाबो नोंथांमोना आइडियाजों सिलेबास बेस्ड कुइसन मोननो हानाय जायो आरो बेनो कमन खालामनानै फैयो। दा अब्ला नोंथांमोननि बे बिनायाव आङो बे भिडिअनि गेजेरजों कमन कुइसन्सफोरबो बाहाय होनाय जायाखै, नाथाय नोंथांमोननो फेस टु फेस जायनाखि रेंकिंआव अल इन्डिया रेंकिंआव टपार मोननाय बिथांमोनहा लाइभ गावसोरनि टपार मोननाय रेंक मोननायनि पास जाखांनायनि सिगाङाव जेब्लाना प्रिलिमिनारि एग्जाम लिरखांबाय, बेनिफ्राय मेन एग्जाम लिरखांबाय, लिरखांनायनि उनाव जेब्ला इन्टारभिउ जागोन, फेस टु फेस इन्टारभिउ लानाय जागोन, बे इन्टारभिउ लानाय समाव मा कुइसन खालामदों बेनि भिडिअखौनो नोंथांमोनहा बे भिडिअनि उनावहाय आं दा खिन्थागोन। दा बाहाय नुनो मोनगोन। दा बेनिखायनो नोंथांमोनहा बाहाय गुबुन जेबो सोंनाय फिननाय होगोन बेखौ आसा थिनो नाङा, नाथाय आङो लाइभ बिनिसो नोंथांमोननो बाहाय खिन्थानानै होनो आखायाव लानाय जादों। दा फारसेथिंजाय आङो नोंथांमोननि सिगाङाव खोथा होदों जे इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसनखौ होनायाव जोंना मा सिलेबास जायो बेनि सोमोन्दै आं मोनसे नेक्स्टआव भिडिअ खालामगोन। नोंथांमोनहा नेनानै थाबाय था आरो नोंथांमोनहा माबाफोर साजेसन होनो गोनां दंब्ला कमेन्ट्स बक्सआव होनानै हरनो हागोन। दा बेनिफ्राय नोंथांमोननो दा बाहाय आङो फोरमायनो आखायाव लानाया जाहैबाय मेनलि जायनाखि आङो जायफोर रेंकिं मोनदोंमोन टपाराव बिथांमोननि जायनाखि इन्टारभिउनि लाइभ श' जादोंमोन, बे लाइभ श'नि भिडिअनि डिसक्रिपसनखौ लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनाय जादों। नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव हाबनानै नाय। डिसक्रिपसनाव हाबोबा नोंथांमोनहा मोननै लिंक मोननाय जागोन। बे मोननै लिंकआ जाहैबाय मोनसेया गुबुन सासेनि लाइभ भिडिअ इन्टारभिउ लानाय आरो मोनसेया जाहैबाय गुबुन सासेनि लाइभ भिडिअ इन्टारभिउ लानाय। दा बे लिंक मोननैखौ नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव हाबनानै थुनानै नायनो मोनगोन। बाहाय आङो बिथांमोननि भिडिअखौ आंनि चेनेलाव बाहाय श' खालामनानै होनाय जायाखै, मानोना बिथांमोनहा मालाय कपिराइट दङ, बिनि थाखायनो नोंथांमोननो बाहाय होनो हानाय जायाखिसै। बेनिखायनो नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनानै लिंकनि गेजेरजों बेखौ नायनानै लागोन, आं बेखौ आसा थिबाय। दा अब्ला नोंथांमोननि थाखाय आंनि बे फोरमायनानै होनायावनो नोंथाङा माबा मोनसे गोजोननाय मोनदोंबा दा बावैनो लाइक खालामनानै होदो आरो नोंथांमोनहा चेनेलाव जुदि गोदानबा फिन खनसेबाव साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाफिनबावदो आरो नटिफिकेसन बेल जानानै फैयोबा बेखौ नोंथांमोनहा थुनानै होदो आरो नेक्स्टनि थाखाय नोंथाङा आंखौ लोगो मोनफिनगोनखौ नेनानै गोजोननाय थाबाय।